মানে মই ফেচবুকত মানে এটা দীপাংকৰ শইকীয়া বুলি এজন ল'ৰাই মানে তেওঁ ফ্ৰড হয়। তেওঁ প্ৰথমতে ডক্টৰ দীপাংকৰ শইকীয়া বুলি মোৰ লগত মেছেজ কৰিছিলে। তো মই কথা পাতিছিলোঁ এজ এ ভাল ফ্ৰেণ্ডশ্বিপ নিচিনা। তাৰপিছত তেনেকৈ মই তেওঁৰ লগত মাজে মাজে কথা পাতোঁ, কেতিয়াবা মেছেজ ফোন কৰে, ভাল বেয়া কথা সোধে। তো মই তেনেকৈ কৈ আছিলোঁ তেওঁ মোৰ লগত ৰিলেশ্যন আহিব লাগিব, ভালকৈ থাকিব লাগিব। তেতিয়া তেওঁক মই সুধিলোঁ মানে তুমি কি কৰা, ক'ত থাকা? তেতিয়া কৈছে মই ডক্টৰ দীপাংকৰ শইকীয়া হয়, মই ডক্টৰ মানে পঢ়ি আছোঁ আৰু মই GMCত কৰি আছোঁ গুৱাহাটী, তেনেকৈ ক'লে। আৰু মই তেওঁৰ লগত কোনো ধৰণৰ চিনাকিও নাই, ফেচবুকৰ জৰিয়তে চিনাকি কৰিব নোৱাৰোঁ। তেনেকৈ ব্লেকমেইলিং কৰি মোৰ পৰা 75,000 পইচা ল'লে। তাৰপিছত লোৱাৰ পাছত মই তেওঁক ভালকৈ কথাখিনি ক'লোঁ যে তুমি মোৰ ইনষ্টা আৰু ফেচবুকটো এনেকৈ হেক নকৰিবা, মোক দিয়া, এইটো মোৰ প্ৰফেশ্যনেল লাইফৰ কথা আছে আৰু মোক এনেকৈ তুমি ফটো ফেচবুকত দি থাকিলে ভাল নহ'ব, মানুহেতো মোক বুলি ভাবিব। তো মইতো তেনেকুৱা নহয়। তো এতিয়া কি হৈছে, অলৰেডি মই 75,000 দিলোঁ আৰু তেওঁ মোক আৰু পইচা ডিমাণ্ড কৰিছিলে। তো মই নিদিয়াত মানে মোৰ ফেচবুকৰ ষ্টেটাছত সি মানে মোৰ কিছুমান পাৰ্চনেলি ফটো বেয়া মানে ফটো শ্বেয়াৰ কৰিছে, কিবা কিবি কৰিছে। दाखालि बर' एक्सट्रास नेलाव बेनि सायाव आङो भिडिअ बानायदोंमोन, नाथाय बेखौ मा सानखो इउटुबा माने बेखौ आंखौ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक हरबाय। बेखौनानै दा आंनि माने भिडिअआ सप्ता खनसे जानोसै आं 25 तारिखआव आपल'ड होदोंमोन। दा 25 तारिखनिफ्राय आं तुरन्त भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै। दा आङो गाबोनहालागैसो खालामनो हागौ, माने एक सप्ता भिडिअ खालामनो मोनाखिसै आरो आं बर' एक्सट्रा। आरो आं नोंहा मोनसे खिथाखाबाय बर' एक्सट्रा चेनेलखौ आं हिन्दीसो बानायसिगोन एबार, मानोना हिन्दी बानायोबा आंनि लेंगुवेजआबो इमप्रुभ जागोन। आं बेखौ सानबाय आरोखि दा आं दा बर' बानायनाय नंला। दा बाथ्राया बे मा, बेनि लोगोफोर ब्लेकमेल खालामनानै 75,000 सासे सिख्लानिफ्राय लाबाय। गावखौ डक्टर दीपांकर होननानै लादों जाहैबाय आरो हिनजावसाया बे लखिमपुरनि, मिथिबायना, लखिमपुरनि सासे एसामिस हिनजावसा आरोना। जा आं नोंथांमोननि लिस्टआवनो बेनि एलार्ट होबाय थादों। मा जादों मा, बिथांमोना सिगाङाव माने फेसबुकनिफ्राय फ्रेन्डशिप जाबाय, माने फेसबुकनिफ्राय लोगो हिसाबै रायलायबाय, मालाबा मोजां गाज्रि खोथा रायलायबाय, मालाबा गुरुत्वपूर्ण खोथा रायलायो आरोना, मालाबा भिडिअ कलबो हरो जाहैबाय आरोना, माबा मोनसे मोजां गाज्रि बाथ्राफोर रायलायो। दाना लास्टफोराव लासै मा जाखोनो, गावखौ डाक्टार लाबाय नालाय, डक्टर लानाय लोगो जेनेबा मानसिफ्रा जुदि बयबो माने मा होनना बुंदों, हाबा जायाखैबाथ' एसे एनैबाबो गलिखागोन ना। दा बिदि जाबाय नो डाउट। माने दा उनावहाय लासै मा जाखो, बै सिख्लानि फेसबुकबो आरो माने इन्सटाग्रामखौबो बे हेक खालामना लाबाय, मिथिबायना, हेक खालामना लाबाय। दा बेनिफ्राय बियो मा खालामबाय, बे सिख्लानिफ्राय आरो गासै 75,000 रांबो लाबाय आरो बेखौ दं हरबाय कि नोङो आंजों थानांगोन, जे नोङो आंजों हाबा जानांगोन आरो जाहैबाय आरोखि ना। नोङो आंजों हाबा जानांगोन, नङाबा नोंखौ बारा खालामगोन। स' बिदिनो बेखौ गाज्रि फट' माने गाव बेफोरबायदिनो फट' इदिट खालामनानै बेखौ बायरा खालामनो नाजाबाय जाहैबाय। ओमफ्राय सानसेखालि बे सिख्लाया लोगो हमबाय बे मानसिखौहाय, खिन्थु मानसिया डाक्टार नङा, माने थगायदों आरोखि डक्टर होननानै। दा लोगो मिथिनाय लोगो बेयो बुंबाय आंनि फेसबुक एकाउन्ट आरो इन्सटाग्राम एकाउन्टआव हरफिनाबा खिन्थु दिगदार जासिगोन नोङो होननानै। दा आरो आंनि फैसा लांनायखौ नों आंनिफ्राय थगायनाय फैसा लांनायखौ हरफिनजोबनांगौ बाथ्रा जाहैबाय दा। बिनिखाय बियो दा दिनै मा खालामबाय, दिनै लखिमपुर थानायावहाय बियो केस फाइल खालामनाय जाबाय, एफआइआर होनाय जाबाय बे दीपांकर डक्टर लाफानानै जेनोखि गावखौ डक्टर होननानै लादों। थ' बिनिफ्राय बेखौ बे दा एफआइआर होनाय जाबाय आरोखि। ओंखायनो आं मा बुंनायदों बिनि भिडिअनि गेजेरजों, जेब्लाबो साबधान जा। ब्लेकमेला ओरैबायदि मानसिफोरा खालामो आरोना, नों खालामथावा बायदि मोनगोन खिन्थु बै मानसिया जे माने नोंखौ माने ब्लेकमेल खालामगोन आरोखि। दा नायदो नोङो बेजों हाबा जानांगौ जाहैबाय आरोखि। दा बोरै हाबा जानो बियो, नङा होमबा? मानसिखौ नायबाय, डक्टरबो नङा, गावखौ थगायनानैसो लादों, होमब्लाबो बेफोरबायदि मानसिजों बोरै रायजो जानो जेनेबा दा हाबा जानो। दा बेनि थाखाय बियो दिनै मा, दिनै लखिमपुरावहाय बिथाङा माने एफआइआर होनाय जाबाय आरोखि बेनि एगेन्स्टआवहाय। दा आं ओंखायनो बेनि गेजेरजों नोंथांमोननो साबधान होनो नागिरदों कि जिबनावबो माबा मोनसे सोरबाया जुदि नोंखौ बेफोरबायदि फैसा बिहरनाय मानाय ब्लेकमेल खालामनो नागिरनाय माने फेसबुकआव रायलायोबा साबधान जाखा आरोखि ना। नोंनि लोगोनो खिथा, आरो नोंनि लोगोनो खिथानानै बेखौहाय लोगो हमनो लेंहरोबा नोङो सासे लोगो लांफानानै बा पुलिसनि इनफरमेसन होनानै बेखौ हमनो नाजा। आं बे एडभाइसखौ होबाय आरोखि। मानोना जोंनि गेजेराव गोबां बर'फ्रा जागासिनो दं, नाथाय बिथांमोना लास्टआव दिनै खिथानो हायाखै। बेबायदि घटना जायनिखौ बिसोर मालाबा जोंनि मानसिफ्राबो दिनै दारि गोलावफोरजों खारफानाया बेयावनो जादों। दारि गोलावफोरजों खारफानाय मानाय दम होजानानै बेफोर आरोना बाथ्राया। बेनिखायनो आननोन मानसिजों रायलायनायनिफ्राय गोजानाव थाखानांगौ। फेसबुकफ्राव नोङो फ्रेन्ड जाबाय, मेसेन्जाराव कल हरगोन, बेनिफ्राय नोंनि मबाइल नाम्बार बिहरगोन, लासैनो नोङो मेसेन्जारावबो भिडिअ कल रायलायगोन, नोंनि मोजां गाज्रि खोथा रायलायगोन, सुख दुख खोथा रायलायगोन, नोंखौ गोजौ होनो हानायनि बिराद खोथा रायलायगोन। बे आरोना नोंखौ फल' खालामनो दिन्थिगोन आरोना। बेनिफ्राय नोंखौ लासैनो मा खालामनोसै, फानदाय नाजानोसै। स' बेफोरबायदिनिफ्राय जेब्लायबो गावखौ बासायनो थाखाय बेफोरबायदि भिडिअखौ नायनांगौ आरो जेसेबां हायो शेयार खालामनांगौ आरोखि।
मानोना नोंथांमोना बेफोरबायदि इनफरमेसन लानो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलजोंहाय नोंथांमोना मा खालामनो हागोन आं थांनानै थानो हागोन आरोखि जाय मोननो लुबैदों बिथांमोना थांनानै थानो हागोन अब्ला आं थांनानै थानोबा नोंथांमोना साबसक्राइब खालामना लानांगोन आरो जायफोरा थांनानै थानो लुगैया नोंथांमोना साबसक्राइब खालामाबाबो जागोन आरो बाहाय जेबो माने माबा गैया आंनिफ्राय डिमान्ड गैया आरो बे आरोना मानोना जायहा मिथिनो लुगैयो बिथांमोनासो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाखायो ओंखायनो आं होनदों जोङो बिराद साबधान थानांगौ मानोना मानसिफ्रा बबे खायदाजों नोंखौ बोरै भाइरेल खालामनानै नोंनिफ्राय रां देख'नो हागोन बेखौ नायो आरो सोरबा थाखा गोनांखौ नायो जेनेबा नों जुदि फेसबुकआव मोजां फट' आपल'ड खालामोबा नोंनाव थाखा फैसा दं सानगोन ओमफ्राय बेखौ नोंखौ लासैनो नोंखौ फाननानै नाजानोसै आरोखि बे जाहैबाय मानसिफोरनि फर्मुला ओंखायनो हुसियार जा जेन' दा फाननाय जा बे बिनानाव बायदि दा फाननाय जाथों नङा दिनै बिथाङा केस होनो गोनां जानानै फैबाय नायदो नोंथांमोनहा बेसेबां अलखदाव गोलैदों बे बिनानावा ओंखायनो जेन' आरो बेफोरबायदि फिन नोंथांमोनहा खैफोदाव गोलैया बेनि थाखाय नोंसोर साबधान जाबानो जाबाय स' बेखौ आंनि तरफनिफ्राय खावलायनाय जाबाय आरोखि थेंक इउ